Hello, good morning everyone and welcome back to my channel with another video. First of all, गिबि-गिबियावनो आंनि गोसो गोरबो जिउनिफ्राय माने नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय। स' दिनै आङो न'आव थानो ओंखारदों आंना बहुत गोबाव जादों भिडिअ बानायनो भिडिअ बानायनो मोनाखैमोन। दिनैसो भिडिअ मोनसे लाबोनो सानदों। स' दायो आङो दङ नैबे नारायण मेडिकेलफोराव। ओमफ्राय गारि गैया आरोना दिनै माबा मिटिं दङ अबावबा नरेन्द्र मदि सार फैयोनो। स' बेनि थाखायनो गारिफ्रा एसे माने गैया दिनै बन्द' दां। ओमफ्राय गारि मोनो ना मा मोनो ओमफ्राय नायलांसै बोरै जायो थांनाया न'आव। स' नायलांबाय था नोंथांमोनाबो। स' लेट्स गेट स्टार्टेड गाइस। Tamam zamanına garipurni baapre baap. Kalau ini YouTuber mana sih? Bahaya sehari alim biar na, mana gari siap sudah kena beringat dengan gari gana lain. माने दिनै एम्स हस्पिटालनि ओपनिं दं ओमफ्राय बै सरकदाय माबायाव स्टेडियामाव मिटिं दङ दां। बेनि थाखाय नरेन्द्र मदि सार फैगोन बेयाव माने फुरा ब्लक खालामजोबना गारिफोरखौ ना गारि गैया गंसेबो दङबाबो ओरैबायदि मानसि माने साबानि गाखोजोबनाय। ओमफ्राय जोङो सायावसो गाखोना फैदों आरोना बाय'था सारियालिसिम। नै दा बेनिफ्राय मोनगोन ना मोना नायलायनोसै मा जायो। दिनै न'आव थानांगौ मोनसे स्ट्रागोलसो जाबाय जोंना माने ओरैबायदि जाफैबाय माने नारायण हस्पिटालनिफ्राय जों फैबाय माबायाव गारिनि सायाव गाखोनानै ओमफ्राय नै दा सारियालियाव आरो दंफैयो नेनानै बेयाव बास सासे जेबो गैया बावबो ओमफ्राय खालि टेम्पुफोर दङ नैबे टेम्पुफोरजों दा आरो टेम्पुआ माने मा रङियासिमल' रङियासिम ओमफ्राय रङियानिफ्राय आरो गुबुन गारि लाबावनांगोन दा बिदि जाना दं आरो जोंना सिटुवेसना दासान्दि। सालथेयाबो नै दद्र' जाबाय ओंखाम उखैबाय दं मानसिया। मोनसे गारि मोनदों आरोना बास गंसे मोनदों बेयाव गाखोनोसै। मानसि बारा गैया। बरपेटा हावली बरपेटा केन्डी गलो ना गया हांसि सिङाव जोंहाबो ओंखारनायासो फैना फाइनालि करमटल सक मोनफैबाय आरोना बे जोंनि लास्ट स्टेसन माने बेयो स्टपेज आरो जोंनि बेनिफ्रायनो न' मोनदों आरो एसे गारि गाखोबावनांगोन माने लास्ट टाइम टेम्पु नङाबा बेटारि इ रिक्साफोर लानांसिगोन जायखिजाया थांगासिनो। नैबे जाबाय करमटल सक बाजार खामथिंदो आरोना। दै আছে ना दै गाखिन जासो फाइनालि जोंनिया बायनाय मानेफोरा जोब्बाय दा थांसै न' फारसे गारि हमनांगोन बेटारि गारिफोर नोङो नागिरना बायनि गारियाबो मोनबाय नै थांगासिनो दा न' फारसे। मोनफैबाय न'आव आं न'खौ खिन्थिथ'वा जेरैबायदि बुंखानाय दंमोन ओरैनो नायलांबाय नोंथांमोनाबो। दायो आं सासे मानसिखौ लोगो हमथांगासिनो दं माने आरोना आंनि बेस्ट अफ दा बेस्ट फ्रेन्ड मोनसे समनि गामि गंसेनिनो माने जों ओमफ्राय 4 बोसोर बिथांखौ लोगो मोनाखै जाहैबाय आङो। बिथाङा बाहेरायाव दंहैयोमोन खामानि मावहैदोंमोन। स' फैदों दाख्लैसो 12 तारिखआव ओमफ्राय न'आव जास्ट आं दायो बेखौ लोगो हमथांगासिनो दङ। बिथांनि न'आवनो थांगोन आं नायलांबाय थां नोंथांमोनाबो। बिथाङानो आंनि बेस्ट अफ दा बेस्ट फ्रेन्डमोन मोनसे समनि ओमफ्राय दिनै 4 बोसोर बाहेरायाव थानानै फैदों आरोना दिनैसो लोगो मोनदों बिथांखौ। एकदम चेन्ज बडिफोरा नाय दले सले पुरा बानायना फैदों बिथाङा। मा एक्सपिरियेन्स मोनबोगोन मा खोन्थानो सानदों मानसिफोरनो बिथाङा बुंनोबा दासान्दि बुंथ'आनो उनाव लासै लासै मिथिगोन
दाबो माने बिथांनि न'आवनो दंफैयो आंबो जोंना न'आव माने अमा फिसा गिनानै दं आरोना बिराद किउट किउटखा गासिनो जानाया टटेल 8टा दं 9टा बहा थांलायदो सराफारि थांगोन आरो मा थांनो बबेयाव गामि खाथियाव नांजानो ओंखायो सराफोरनाव आदसा दा बोरसि आइलायगोन नायबाय थादो बोरसि आइबा बोरै जायो दिमोल लायगोनबा जोङो माने सयरा फुजा थांगासिनो दं आरोना सरत फुजा ओरैनो जास्ट जों थांगासिनो दङ टाइम सरत फुजा आसा दे बुं नोंनो बुं सरत फुजानो जोंनि आरो सिदा नालाय सयरा फुजा र' मा सरत बिलाय Kamera sorong bulan ketika lama nakalay. Bikin sini lama marahong lama adan. Lama ka badal limit kita ka kayo. Matibi lama boleh blog jab na lama. Finally मोनफैबाय आरो ना सरत फुजा सेराव मा मानसि जाखायो इसोरनि फुजा मानोबा